आं मोजां संसार जागोन आंहा जेबो बिजों प्रब्लेम गैखाया आं जा এৰি দিব আকৌ আহিব আমাৰ চকুত ইয়াতে ড্ৰাগ खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायलायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननै आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन थ' फार्स्टआव आं नोंथांमोननो आपडेटखौ होगोन जे सासे बर' हिन्जाव आरो सासे हौवा बेंगलराव सानै गथ'खौ गारनानै खारना थाहैदोंमोन दा बिथांमोनखौ माने बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन बिथांमोना हमनो मोनदों दा बिथांमोनखौ हमदों आरो बे मोनसे आपडेट आरो नेक्स्ट आपडेट नोंथांमोननो होनो नागिरदों दे नोंथांमोनाथ' गोबां ससियेल मिडिया आरो निउस पर्टेलनि गेजेरजों नुगासिनो दङ गोबां आइजोफोरा बर'आनो जा अन्य जातियानो जा गोबां जातिफोरानो जा टाउन सहरफोराव इउनिसेक्स पार्लार गोबां माने बेफोरबायदि खुलिनानै खामानि मावग्रा बैफोरबायदि आइजोखौ माने हमगासिनो दं नोंथांमोना नुदों दा बिनि आपडेट दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्ला बुजिगोन दा लोगोफोर सिगाङावनो आं नोंथांमोननो जाय बर' आइजोआ सानै गथ'नि बिमा होनदों बियो ओमफ्राय गावनि हौवाखौ गारनानै गथ'फोरखौ गारनानै बेंगलराव गुबुनजों खारलांफानानै थाखुमानानै दंहैयोमोन दा बेखौ नागिरनानै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन जाय बिथांमोना हमनो मोनबाय आरो बेखौ हमनानै जाय हौवाखौ गारना थांनाय बै हौवाखौ लांफानानै माने बै हौवानो गथायना होदों दा नोंथांमोना नैबे क्लिपखौ नाय आरो बबे गामिनि मा जायगानि नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपावनो गासैबो मोनथिजोबखागोन आं खोन्थालायला दा नोंथांमोना फार्स्टआवनो बेखौ नायनानै लागोन आं सिल्लिनि सुलमारि थानाया सिल्लि गोग्लैयो ओमफ्राय सुलमारि गामिया पस्ट अफिसाबो सिल्लि बेसेबां गोबाव जाखो नों लोगो मोननाया जों रिलेसनशिपआव थानाया सप्तासे जाबाय बेनि सिगां रायलायनाया बेबो कम्पानियाव मावदों आंबो कम्पानियाव मावदों 4 मास बिदिनो जाबायमोन आरोना ओमफ्राय दा नों मा सानदों बेखौ हाबा लानो सानदों ना बुलथे बिनि असे फिसायनो हगारफिनगोन दा आं बेनो हगारफिनबाय बेनो हगारफिनबाय नेक्स्ट टाइम बिदि खामानि मावगोन नामा नों ओमफ्राय नोंहा न'खर दंना गैया दङ गथ'फ्रा सासे दं फिसाजो बेसे गिदिर खै बोसोर 4.5 बोसोर दे जाबाय नेक्स्ट टाइम बिदि खामानि मावनांगौ दे मोजां सिदा बुं हो गलमाल बुंनाङा बे सोलोंथिखौ बुं सैथो खोथाखौ बुं नोङो थांफिनोब्ला माबायदि थागोन आरामसे नोंसोर दा थांनानै बावनो नोंसोर खामानि मावलायना मायो रायजो राजायासो सिगां नायगोन गतिके नोंसोर सान्तिखौ लुगैयो ना बेबायदि थांनानै बेबायदि न'खौ गाज्रि खालामनायखौ लुगैयो नोंसोर डिसिसन लाबानो जाबाय दा नोङो दा मा सानदों बेखौल' बुंदो हौवाजों थांगोन ना थाङा नोंनिया मा नाम मैना ब्रह्म ओमफ्राय गामिया मणिपुर दिनै दि नोङो बेजों थाफैदों जेनेबा बेसे गोबाव जाखो सप्ता खनसे जाबाय नोङो दिनै जों नोंखौ हमनाय जाबाय बेवहाय दिनै नोंसिनि संसारनि मोजांनि थाखाय जों खालामदों दे दिनै नोंनि फिसायजों नों थांफिनगोन ना थांफिना संसार जाफिननो गोसो दंना गैया नों दे बुंदो नोंनि फिसायजों संसार जाफिननो गोसो दंना गैया बिदियावथ' मोनो माने सिरि नोंनि फिसायखौ नों गनायगोन ना गनाया नों संसार जानो गोसो दंना गैया नोंनि फिसायजों नोङो बेयाव बुंनानै होजों बेलेग खालामनो नों गामियाव थांगोन ना थाङा गामियाव थाङो थांगोन होमब्ला नोंनि फिसायजों नों संसार जानो गोसो गैया बेखौ मा बुंनो हादों गोसो गैयाबा गैया बुं नोङो सिदानो मिथिबाय संसार जानो गोसो दंना गैया सिदा बुं दंबा दं गैयाबा गैया बुंदो दे बुंलाय मिथिबाय नोंनि गोसोआव मा साननाय बेखौसो जों सोंदों बेखौ बुंनो हाया बिनि फिननाया गैया नोंनाव थांनोसै नोङो दा डिसिसन ला फिसायजों थानो हागोन ना हाया बेखौ बुं क्लियारलि बेखौसो सोंगासिनो आङो जोंनिफ्राय बेल'सो नांगौ दायो थांसै नुनायनि खोथा नङा संसार जानो हागोन ना हाया होनदों आं दहायनो होनखादों माथो आं थांफिनगोन होननानै
हौवाजों संसार जानो हागोन हाया बेखौ सोंदों उनाव हागोन हाया हा लांनो फैबाय जेला थांसै आं हौवाजों संसार जानो हागोन हाया सोंदों उनाव थांनोसै संसार जागोन हौवाजों जासिगोन दा मा नेक्स्ट टाइम मालाबा लोगो हमबावगोन नामा हा लोगो हमला बायचान्स जुदि नों बेजों लोगो हमबावबा जेबो मा खालामो मा खालामो नोंसोरनि गोसो नोंसोर मा खालामो नेक्स्ट टाइम बेबायदि जानो मोना दे हौवाजों थांसिगोन दा संसार जासिगोन दा जागोन दे दिनैनिफ्राय नोङो हिनजावखौ टर्चार खालामबावगोन नामा खालायलाय आं बुखायाबो सार लोंनानै टर्चार खालामगोन बुवाबो आङो बुदोंबा थों आं बुखायाबो टर्चारबो खालायखाया आङो नोंखौ रायलायनो होआखै नों जि सोंदों बेखौ रायज्लायहो टर्चार खालायालै सार लोंनानै आरो आं मानि थाखाय नागिरदों दा आं हिनजावा गोदाव सोराव बैयाव बारैनो गुबुन हौवाजों बोरैबा लोगो मोननानै बिदि थांबाय दा नेक्स्ट टाइम आगोर नों जुदि बेबायदि गोदाव सोराव खालामोब्ला आरो बेबायदि नुबावोब्ला जों नोंखौ मा खालामनांगौ दे आं नोंसोरो जा साजा होयो आं मानियो आं मानि थाखाय नागिरदों हिनजावखौ आं रायजो जानोसो नागिरदोंना दा नों बिदि नागिरनानै लांफैबाय दा लांफिननानै आरो जों जुदि गोदाव सोराव बेबायदि खालामबावोबा खालाया टर्चार होबाय थायोबा नोंसोरो माबा एक्सन लाबो लानो हागोन आंनाव अलरेडि नाम्बारबो दंखायो आरो मानसिखौ सिनायखाबाय एबसुआवबो हरनो हागोन आरो दिनैनिफ्राय आं मोजां संसार जासिगोन हिनजावजों होननानै बुंनांगौ दा आं मोजां संसार जागोन आंहा जेबो बेजों प्रब्लेम गैखाया आं जागोन बेजों गथ' सानै दङ गथ' सानैनि इयुननि लाइफखौ नायनानैसो आं बेखौ दा नागिरफैनाय जादों आरो होमबा जाबायना सार दे আন্দোলন কি কাৰণে কৰিছিল ৰাজনীতি কিবাটো ছ'চিয়েল ফাইনেন্সিয়েল এডুকেশ্যন সবখিনি ভালৰ কাৰণে আন্দোলন কৰিছিল হা ইয়াতো বহুতেই বলিদান দিছে পৃথিৱীটোত হা কি কাৰণে আন্দোলন কৰিছিল মানুহৰ ভালৰ কাৰণে আন্দোলন কৰিছিল বলিদান দিছিল এতিয়া কি মদ পানী খাই দেহ ব্যৱসায় কৰি ড্ৰাগ ব্যৱসায় কৰি এনেকুৱা কৰি ল'ৰা ছোৱালী ধ্বংস কৰিব ওলাইছে নেকি এইবিলাক আপোনালোকে কি কৰে নাজানো ৰিপৰ্টাৰ কেইটা কিন্তু আমি মৰিব ৰৈছে আমাৰ আমি এইবিলাক এলাও নকৰিম হা আন্দোলনত বহুতেই ভাল মানুহ বলিদান দিছে বন্ধ মানে পাব্লিকে এইটো পিটাই লৈছো কালি আকৌ একে পুলিচে টকা পইচা খাই পেলাই এৰি দিব আকৌ আহিব আমাৰ চকুৰ ইয়াতে ড্ৰাগ ব্যৱসায় এই হৈ আছে যিটো মানে এইবিলাকৰ পৰা সুচৰে হয় না নহয় এতিয়া ফুল ব্লন এই বঙাইগাঁও চিৰাঙত বহুত আছে ক'ৰ পৰা ড্ৰাগৰ পৰা হয় এইবিলাকৰ পৰা হয় হা মই এতিয়া 2019-20 কৰোণা হৈছিল তেতিয়াৰ পৰা মই চুলি কাটা নাপিতৰ ওচৰত যোৱা নাই হা মই নিজে অনলাইনত চুলি কাটা মেচিন কিনি পেলাই মোৰ পৰিয়ালে এইটো কাটি থাকে এইবিলাক কৰিব লাগে কিন্তু কি ব্যৱসায় এইবিলাক ইজি মানি তেওঁলোকৰ ঘৰত মাটি বাৰী নোহোৱা নহয় মাটি বাৰী এনে ঘৰত চন পৰি আছে গাঁৱত হয় না নহয় পৰিশ্ৰম কৰক ভাল কাম কৰক ভাল চিন্তা কৰক নিজৰ ল'ৰা ছোৱালী নিজৰ পৰিয়ালৰ শিক্ষা দীক্ষা আগবঢ়াই দিয়ক যিটোৰ কাৰণে আন্দোলন কৰিছিল সেই আন্দোলনৰ সততা ব্যৱহাৰ थारैनो नोंथांमोना मोननैबो आपडेटखौ नुखाबाय मोनसेया जाहैबाय हौवा गारनानै थांनानै गावनि गथ'खौ गारना थांनानै बेंगलराव थाखुमाहैदोंमोन गुबुन जायगायाव गुबुन रायजोआव थाखुमाहैदोंमोन बिथांमोनखौ बड' वेलफेयार एसोसिएशन बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन बिथांमोना नागिरनानै दिहुननानै हमनानै हौवानो गथायबाय आरो नेक्स्ट आपडेटखौनो नोंथांमोना नुबाय जे जाय इउनिसेक्स पार्लाराव खामानि मावग्रा आइजोफोर बिथांमोनखौ हमगासिनो बेथ' बिराद गिदिर माने मोजां खामानि होननानै बुंजायो जाय माखासे उन्दै हिन्जावसाफोरखौ सोरबा सोरबाया फुस्लायनानै लांनानै बेफोरबायदि फैसानि लालस होनानै गाज्रि खामानियाव गोबां माने बाहायहैबाय थादों दा बेखायनो जाय खामानिखौ दा मावगासिनो दङ बेयो जोबोद मोजां जादों होननानै सानो
थ' लोगोफोर नोंथांमोननो बे मोननै आपडेटखौ शेयार खालामबाय बेवहाय नोंथांमोना मा फोरमायनो सानो बा मा बुजिनो मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन